थारैनो बाख्नायनांगोन। जानो हागौ आथिखालाव गोबां आइजोफोरानो सि दानो रोङा, नाथाय बेबायदि समावनो मोनसे बाख्नायजाथाव हाबा मावनानै दिन्थिदों सासे लाइमोन बर' सेंग्राया। सि दानायखौ हिन्जावफोराल' नङा, हौवासाफोराबो हायो, बेखौ फोरमान खालामदों बे सेंग्राया। गावनो सि दानानै सि दाग्रा इसानसालि खुलिदों। बे सेंग्रायानो जाबाय अदालगुरि जिल्ला हरिसिंगानि बुनिया गामिनि बिफा किताब बर' आरो बिमा जयमती बर'नि फिसाज्ला प्रदीप बर'। मख'नो गोनांदि दासिमाव प्रदीप बर'नाव गासै गं7 हिसानसालि दं। बे हिसानसालिफोराव गामिनि लाइमोनफोरखौ दाहोनानै सिफोरखौ अरुणाचल फारसे दैथायहरो। बुंनो गोनांदि प्रदीप बर'आ उन्दै समनिफ्रायनो फरायनायजों लोगोसे सि दानायखौबो गावनो हारसिंनो सोलोंबोदोंमोन। बेबायदिनो उन्दै समाव बिमानि सिखौ हारसिङैनो सोङोमोन आरो आगर एरख'यो होननानै मिथिहोदों। रावनिफ्रायबो फोरोंथाय लायालासेनो फरायसालिनिफ्राय फैनानै गाव हारसिंनो सिखौ दायोमोन होननानै फोरमायदों। आरो बेबायदिनो दिनैनि समाव सि दानायाव गोबां आखा-फाखा जानायजों लोगोसे गं7 इसानसालिनि बिगोमा जाबाय। प्रदीप बर'आ फोरमायबावदोंदि सोरखारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला सि दाग्रा इसानसालिफोरखौ बेनिख्रुइ बांसिन गिदिर खालामबावगोन होननानै मिथिहोदों। प्रदीप बर', गामि जाबाय पानियापारा, जिल्ला उदालगुरि, पिअ हरसिङा, पुलिस स्टेसन हरसिङा। आंथ' दानाया उन्दैनिफ्रायनो दायो, आं क्लास 4निफ्रायनो दायो। ओमफ्राय आं दायो नैबे खालामनाया आङो 19निफ्राय जागायजेनदोंमोन आरो 2019निफ्राय। ओमफ्राय आङो 2022आव आं बेखिनिखौ बारायदों आरो। आं गभर्नमेन्टनिफ्राय बिदि अनसुंथाइथ' मोनाखै। आं गाव जि खस्थ' खालामनाय माबाजों आङो बेखिनिखौ बानायना लादों आरो। आंथ' बिदि थुलुंगा होआखै, आंनि गोसो बायदियै आं गाव नाजादों आरो जाखिनि मोजां लामा बेखौ गाव सायख'ना लादों आरो आङो दायो। आं आगोलाव आखाइजों दायोमोन, ओमफ्राय उनाव आं ट्रेनिंबो लानो आं माबादोंमोन आरो सेरिकालसार अफिसाव। ओमफ्राय उनाव बिदिहाय माबायासै, उनाव होमबाबो आङो सासे मास्टार लोगो मोननानै आं बेखौ मोनसे लगायना गालां होनबाय, आङो नुबानो रोङो नालाय। ओमफ्राय आंनो एसे देखायबाय, ओमफ्राय आं दा बाखिखिनिखौ गासै आं खालामना लाजोब्बाय आरो। आं बेखौ कुवालिफिकेसननिफ्राय लाबोदों। आं बेखौ 8,000हालागै गोलैयो, 8,000। जिखुनु जिखौनो दानो हायो। आं सुरनि स्टल दादोंमोन, ओमफ्राय आर'नाइबो दादोंमोन, ओमफ्राय दायो बेखौ दोनथ'नानै आं दायो नैबे मोनसे डिजाइनखौनो दागासिनो आरो। बे बर'नि गामसाफोरखौ दाया नामा? आं बेखौ दादोंमोन आगोलाव, ओमफ्राय दायो बेखौ दोनथ'नाय जादों आरो। मानसिफ्रा बुङो जे जि दानानै माने बेबायदि रां खामायनो हाया होनना बुङो, नंगौ नामा? बिदिथ' नङा। गासै खामानियानो गावनि रोंनायजों फारसे साक्सेसबो थायो, बेखौ एसे नाजानांगौ आरोना। मार्केटिंआ माबायदि? बाजारनि अभाब नामा? आं दायो नैबेथ' मार्केटिंआ दायो मोनथ'वाखै। मार्केटिं आङो मालिकनि आन्दाराव दागासिनो, ओमफ्राय आंनि फारसे आंनिबो दङ सानैसो, बिसोरो फैनानै लांफैयो, ओमफ्राय माखासेया मालिकनि दायो। बै जे माखासे माने आगर गोनां जि दादों, बेखौ मा होनना बुङो? सोर हारिनि बियो? बेयो मोनता जाथि होनो, अरुणाचलनि। बिसोरो गानो बेखौ, ओमफ्राय गस्ला सुथाबो आरो। मा खुन्दुङा बेयो इन्दि खुन्दुं। इन्दि खुन्दुंनिफ्राय बेखौ इन्दि खुन्दुंनिफ्राय दायो। बेयो कालार होनानै गोजा खालामदों आरो, बिसोरनो गोजा नांगौ नालाय। बेखौ 3,000, 3,000, 3,500 डिजाइन लानानै आरो। दायो नोंनियाव बेसेबांसो दङ दायो जि दाग्रा हिसाबै? आंनाव 7 जन दङ दायो। 7 जन। माबायदि होयो? आं बिसोरनो पिस सिस्टेमाव होयो, ओमफ्राय डिजाइन लानानै होयो आरो फैसाखौ। डिजाइन फिसाबोला खम होयो। आर'नाइ गांसेयाव बेसेबांसो होयो? आर'नाइखौथ' आङो इन्दिनिनो दादोंमोन। इन्दिनिबाथ' आङो 2,000 बेफोरबायदियाव हरोमोन, 1,800, 2,000 बेफोरबायदि। ओरैनो बायदिसिना माने बे शार्ट पिसबो दायो नामा? शार्ट पिस बिदिथ' दाथ'वाखै दायो। जुदि खाबु मोनोबा दागोन। औ, बेफोरबायदि दानो हागोन।
बेनिफ्राय नैबे नोंथांनि बेखौ जेसेबांखिनि गंस्नि दिनै दुबि मेसिन लाबोबाय बेखौ मोननो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ आं दासिमबो मोनाखै ओमफ्राय आं सानो बे चेनेलनि जुगाव आङो सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोननो हागौ जुदि होननानै सरकारा जुदि हेल्प होयोब्ला मा खालामनो गोसो दं आं दायो जेरै सातथा आङो गावनि खस्थ' खालामनाय माबाजों बारायना लादों आं दायो सरकारनिफ्राय जुदि सुबिदा मोनोबा आङो बेनिफ्राय आरो गोजौआव आवगायलांनो हागोन बिदिहाय सानदों आरो खावलायो जे लाइमोनफोरखौ आंबो फरायबाय फरायनानैबो जे साख्रिनि थाखायबो नाजादों लोगोसे आं गावनि रोंगौथिखौबो गाराखै आङो बेजों जायफ्रा लाइमोनफोराबो गासैखौ जेनेबा नाजानांगौ खामानि मावनो थाखाय हायो बिसोरबो नाथाय गोसोनिबो खोथा थायो जाय जेराव इन्टारेस्ट थायो गोसो थायोबा मावनो हायो खामानि गैया खामानि गासैखौबो मावनो हायो आरो आं दा माबायदि मोनदो बेखौ आं दा बेखेवनानै गोरबोनिफ्राय आं बुंनो हाया खिन्थु जाखिनि बियो खस्थ' खालामबोदो उन्दैनिफ्राय खालामदो बियो खारन बै जोंहा हिन्जावफोरा हि दानायाव दिसि खाथा होनना बुङो बे दिसि खाथा खुन्दुंखौ लाबोनानै खनथुमनानै बियो गान्थि होनानै बोरैबा माने खुन्थि गंथाम दोनानै बिजों बोरैबा बनायनानै बेबादि बियो गनदों बा दायोमोन आरो बे उन्दै समाव आंना मा खालामदों ओरै सानोमोन बेनिफ्राय बे उनावहाय मा खालामबाय बियो साल गान्दै बनायबाय खुन्थाबो गायबाय गायनानै बे हि सोंना नायबाय सोंना नायना बे खुन्थानि साल गान्दैजोंनो बे दाना खिथिलायबाय बेबायदिहै उनावहाय बेहा मोनसे अभिगथा फैबाय साहसबो जाबाय जे आं हासिगोन होननानै बे बिमानि जिथु साल गान्दै दङमोन बे साल गान्दैयाव बियो सोंबाय फालि बायदिसिना ओरै सोंनानै बेखौ दाबाय दानानै बियो लास्टआव बे मोनसे मा खालामबाय बे नागाजि गांब्रै सोंनानै दाना दिहुनबाय बियो बे दासिम दङ माने आं बे खुदियाखौ बुंबाय आङो जे बाबु नोङो गांसेबाबो लाखि फानजोबनो नाङा होननानै बेबायदियै बे गांसेया दाबो दङ बेखौ नेरसोन हिसाबै आं बुंनायमोन बिफा जानानै आं गोसोआ माने बेखिनियानो मा बुंबावगोन आंनि खुदियानि जिथु कल्पना बे कल्पना साननायफोरखौ जुदि सरकाराबो मदद होयोबा जोंनि प्रमद बर' साराबो जुदि मदद होयोबा माने जथेस्थ' माने जौगानो हागोन बा गामिनि जिथु फरायसाफोर दोङो बिसोरबो माने गोसो होनानै बेयाव सोलोंफैनो हागोन गावनि गोसोसो बेफोरो गाव गोसो जायोबानो बेखौ सोलोंनो हायो फरायनायाव जेरैहाय गावनि गोसोजों फरायनानै जौगानो हायो थिग बे दानाय लुनायाबो बेबायदिनो जौगानो हायो होननानै आं माने सानो आरो बुंबाय जोंहा गथ' फिसाया जेनेबा उदैनिफ्राय माबाबाय दाबाय लुबाय ओमफ्राय आंनि बे हिसानाव माब्लाबा दाबाय दानानै बियो फिसा हि दानायाव आगरखौ एरबोला आङो जेनेबा आगरा दखना खाना जायाखै ओमफ्राय आंनि दखनायाव एरनो होबाय एरनो होनायाव आरो मोजां जाबाय आरो दे नोंनि आगरा दखना खाना जायाखै बे आंनि दखनायावनो एर दे होननानै बै माबा दखना सोंनायाव बे एरबाय आरो बे एरनायावनो बे दानायावनो बे उदैनिफ्राय रोंलांबाय आरो बेबायसा आरो हिसानाव हाबनायनि माबा दङमोन ना इयो ओमफ्राय बे औवाखौनो खुन्था गायबाय माबाय बिदिनो दालांना सोलोंलांबाय बियो बेनिफ्राय उनाव आरो गावनो इस्सा खालामनानै आर'नाइ सार'नाइ दाबाय ओमफ्राय आरो जोमनायफोरबो दाबाय ओमफ्राय आं बेनिफ्रायनो आं दानो हायासै आरो बेनो दाबाय आरो सब बेखौनो दाबाय आरो बियो सोंबाय दाबाय आरो गावनो सोङो बिदिनो सोङै मायै आं दानोनो मोनासै आरो बि दाबाय थाबाय आरो बेबायदि आंनि दखना मानि दाना होबाय बियो गामसाबो दाबाय बेनि सायाव गोजोननाय दङ दायो जाबाय दे मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटि पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया
डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा relativepublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।